Hello everyone, आं संगीता आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो वेलकाम खालायबाय। जोंहा मादारा दिनै एम्फौ लाथा एवनायदों। एम्फौ होनोना लाथा होनो नोंसोरो आं मिथिला, जोंनिया लाथाबो होनो एम्फौबो होनो। नै साराया दुंबाय बाट जोङो थाव होआखै, बेयाव माने गोरानै एसे एवग्रोना लागोन, मानोना माबा माबि खोमोन माबा माबि थायोना बेनि लाथायाव मोदोमाव, स' जोङो गोरानै एवना लाग्रोगोन थाव होआलासिनो। बेखौ गेजेर गेजेर बेबायदि दांना होनांगोन, नङाबाथाय बियो खामगोन आरो सारायाव सिथाबगोन। स' गेजेर गेजेर बेबायदि माबाना होनांगोन, फिदिंना होनांगोन। बेखौ दा खोबाबाबो जागोन। मालाय एवनायखौ ओरैनो दांफ्लानो फैदो दे आङो। जोंहा मायासो एवदो, आं बारा रोङा एवनो, बाट ओरैनो दांना फैदों, एरना फैदों। बेबायदि बेरनाय आवाज खोनाबानो माने खांना लादो। ओमफ्राय जोङो थावजों एवफिनगोन, बे सारायखौ सुनानै गोदानै साराय माबानानै थाव होनानै एवफिननांगोन। बे सारायखौनो सुना लाबोफिनबाय साफानो। ओमफ्राय जोंना दानिया जागोन, बेहाय थाव होनांगोन, साराया दुंबाथाय थाव होनांगोन। भेरि सिम्पोल, माने बारा एख' माबा माबि होआ, अनलि थाव आरो संख्रि ओमफ्राय हालदै। ओमफ्राय जों जेबो मस्ला होआ बेहाय, फालौबो होआखै, पियासबो होआखै, जास्ट लाथाल', थाव आरो हालदै संख्रि। जोंना न'आव बेबायदिनो बांसिन बेबायदिनो सिम्पोलैनो एवना जायो, मोनबो होआ। नोंसोरो माबायदि जायो, मा होना जायो, प्लिज कमेन्ट खालाय। ओमफ्राय आंजों नोंसोरनि रेसिपिखौ शेयार खालाम। संख्रि होबाय, ओमफ्राय दानिया दसे एवबानो जासिगोन।
बेखौ खोबाबाबो जायो, ओमफ्राय खोबाबाबो गेजेर गेजेर दांबाय थानांगौ, नङाबा खामगोन बियो। बेबायदि दसे एवबावनांगोन, थब जाया बे लाथाया, एसे गोबावैनो एवनांगौ। ओमफ्राय बियो मोनसिगोन, मोनबायानो होननो हासिगौ, ओमफ्राय दा गेसखौ खोमोरनांसिगोन। ओमफ्राय आं दानिया जानोसै लाथा। स' बाय फ्रेन्ड्स, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। प्लिज लाइक, शेयार आरो कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो दाबाव।